नोंखौ सानखाबाय थैयाव नों मासे बे समाव जों दंफैयो दिनै मोनसे गोथार हाबाफारि लानानै बेनो जाहैबाय जों मोनसे फिल्मनि बर' फिसार फिल्मनि ट्रेलारनि इन'ग्रेसन मानोना बे फिल्मनि मुङानो जाहैबाय गोसोआ बोराया नोंखौ सानखाबाय गोथार हाबाफारि बिथांनि प्रडाक्शनजों फोसावजानो लानाय गोसोआ बोराया बे फिल्मनिनो अफिसियेल ट्रेलारखौ दिनै बेखेवनाय जादों। बे सावथुनखौ आं दिनै गावनि आखाइजोंनो अफिसियेल ट्रेलारखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ बेखेवना होनो होननानै आवगायनाय जायो। नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों। नोंसोर गावसोरथ' सेस जाखाबायानो गुबुनखौबो धंस' खालामजोब्बाय नोंसोर। मास्टार थिखादार ओइ माहाजोनफ्रा बे लाइनाव खिन्थु दुरनाम दं बर' बिजोङाव सोलायनांगोन। मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना लाखादों। सासे सिख्लानि थाखाय बिदि जाबाय बियो। संसाराव सिख्लायानो गैला नामा बिहा? खालि हिनजाव सिख्लानिल' बाथ्रा लाबोलाय माबायदि लाबोद्रा? बारा चेलेन्ज दा खालामदे आंजों। बंस' गैयाबाबो रेकर्ड सेफायगोन होनना। नोंसोर गासिबो एखे खुगा आरो बिगुरावल' दं। खोन्थाहरबानो जाबाय नोंसा नोंना दाखुनो गावथारनो बुथारबायदों। मोनसे नंखाय बाथ्राखौ लानानै एसेबां सिरिया। खोनासं, जों सफैफिनजासिम नोंसोर बेवहायनो खोमावनानै थाबाय था। आं बिसोरखौ नागिरनानैसो गारगोन। बिसोरखौ माब्लाबाबो जुलि जाहोआ। बिदि जायो नामा? मा खालामगोन नों न'आव थांनानैलाय? सिगां जेरै दं बेबायदिनो थागोन आरो। सायख'बाय गोसोआ नोंखौ गावनि असे आंदि नोंखौ सानखाबाय थैयाव दाब्ला मुंनि सासे मास्टारा गावनि स्कुलाव ओंखाम संग्रा खेलास्रि मुंनि सासे आइजोखौ लाना खारनाया रोखा फोरमान जाबाय। अब्लाबो मेंनाय गोसोआ समायना बिबार बारियाव एसे बेरायग्लांनो मोनोबा एसे रिफ्रेश जायो गोसोआ बोराया। बे समाव दिनै मोनसे गोथार हाबाफारि जाफुंनानै थांबाय जोंहा। बेनो जाहैबाय जोंहा बर' सावथुन, बेनि मुङानो जाहैबाय गोसोआ बोराया। दा बे समाव आङो सोंनो हास्थायगोन जे मानोना बे फिल्मनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों सार बिथाङानो, बेनिफ्राय डाइरेक्सनबो बिथाङानो होदों आरोना। दा बिनि गोसोआ बोरायानि बे टाइटेलखौ माबोरै जेनेबा बिथाङा बेवहाय सरजाबनो माने मिलायनाय बायदि मोनखो आरो बिनि ओंथिखौ मा फोरमायनो सानो बेखौ माने आं सानबाय आरोना। बेखौ थुलमुलै जुदि बुंनो थाङोब्ला, थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला, आथिखालाव जों नुबाय दङ गोबां
सासे गथ' सानै गथ' मोननाय सासे सानै गथ'नि बिफा सानै गथ'नि बिमा बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौ बावनानै गावसोरनि सनानि संसारखौ गारनानै बावगोमानानै दान्दिसे गोजोननायखौ लानो थाखाय गुबुननि हिन्जावजों गुबुननि हौवाजों गोसो होलायनानै अनलायलायनानै गावनि सनानि संसारखौ सिलिंखार खालामबाय दङ। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि गोसोआ माखौ मानो लुबैबावो गोसोआ बोराया नामा देहायाथ' जोंना बोरायलाङो नाथाय जों मानो लुबैबावो गाज्रि नोजोरखौ गाज्रि खामानिखौ जों मानो नोजोर बोयो बेखौ नोजोर बोनानैनो जोंनिया गोसोआ बोराया नामा नाथाय देहायाथ' बोरायो बेखौ नोजोर बोनानै बे सावथुनखौ लिरनाय जादों। जोबोद मोजां नोंथांमोना बुजिनो हाबाय दा बिनि ओंथिखौ गोसोआ बोरायानि ओंथिखौ रायजो राजाफोरा जाहाथे नेगेटिभ वेआव दालाथों ना बेखौ माने गोसोआ बोराया फिल्मनि मुंखौ होदोंब्लाबो जोंनि गोसोआ बोराया बेखायनो जों जोंनि हास्थायनायखौ जोंनि गोजोननायखौ जेब्लाबो माने जेरावबो नागिरनानै माने हाबाथुरि खालामनांगौ माने गावनि थांखिखौ नागारनांगौ गावनि न'खरनि संसारखौ गोजोन संसारखौ माने गुबुंले खालामनांगौ माने आसखान्दा खालामनांगौ बेखौ फोरमायाखै थारमाने जोंनि गोसोआ बोराया नामा होनदों गोसोआ बोराया नामा मानो होनबा जोंना देहायाथ' बोरायो नङा होमबा जोंनि महरा बेबायदि थाबाय थाया नङा होमबा दा बे ओंथिखौ फोरमायदों आरोना दा बे समाव गोजोननाय थाबाय नोंथांसिम बेबायदि समायना मोनसे टाइटेलनि ओंथिजों गोरोबनाय जोंनि समाजखौ फोसाबनो हानाय मोनसे जोंनि समाजावहाय सावथुन महरै लाबोनायनि थाखाय आसा खालामो बे सावथुननि गेजेरजों जोंनि समाजा जोंनि रायजो राजाफोरा जोंनि गथ' सानै मोननाय जायफोर बोरायथ' बुंजाला नङा होमबा हौवाफोर हिनजावफोर बिथांमोना एसे गावनि गोसोखौ सुद्रायनो हायो आरो लोगोसे जायफोरा बाइक साखावग्रा मेनलि बाइक साखावग्रा दै केटिएम लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरानोखि लोङै जायै माने गावनि जिथु गल गावनि थांखिखौ माने होसोनो नागारै गुबुन लामाजों गाज्रि लामाजों थांनानै गावनि संसारखौ गावनि इयुनखौ थांखिखौ माने बरबाद खालामनानै लागासिनो दङ आरोना बेखौबो बिनि सायावबो बिराद मोजाङै बे फिल्मावहाय नोंथांमोना मोनसे लेसन मोनगोन आरोना बेखायनो बयबो नायनांगौ बेबायदि फिल्म जोंनि गेजेराव लाबोनो थाखाय सार नोंथांखौ जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरो रायजोफोरा बयबो नायदै बे समाव बे सावथुनखौ गावनि थैखौ गोलोमदै खालामनानै खस्थ' खालामनानै गावनि फैसाखौ बाहायनानै प्रडिउस खालामनाय प्रडिउसार बिथां जोंहा बिरफुं आदा दङ दा बिथांखौबो आं साबायखर बावगोन बेबायदि फिल्मखौ जोंनि गेजेराव लाबोनो थाखाय गोजोननाय मोनदों बे सावथुनखौ दिहुननो मोननानै एसेबां मोजां हिट टाइटेल बेबायदि मालाबा दिहुनफेराखैमोन गोसोआ बोराया नङा होमबा जायगा आदा मेन्देलानि लिरनाय जेनेबा स्क्रिप्ट मोननानै आं गोजोननाय मोनदों बे सावथुनखौ गावनो प्रडिउस खालामनानै जोबोद सावथुना मोजां जागोन दासिमथ' मथा मथि 95% आवगायबाय जेनेबा रिलिज जाबानो जोब्बाय आरो गासिबो खामानि आवगायबाय दा जों अलरेडि जेनेबा सावथुनखौ रायजो राजाखौ नायनो खावलायबाय नायथों कमेन्ट होथों माबायदि जे रावबो जेनेबा गोसोआ बोराया माबायदि जागोन बे एक्साइटेड जानांगौ नालाय दासिमबो पाब्लिकफ्रा आरो मेन्देला सार लिरथारनाय जाहैबाय गावनि डाइरेक्सन होबायबो रावबो दङ एक्टिं दं रायजो राजाखौ खावलायथों बेखौनो आं खावलायबाय नायनो थिगानो दङ बेनिफ्राय जोंहाथ' मोनसे बिराद दुखु गोनां बाथ्रा जोंहा मेन्देला सार बिथाङा दहाय फोरमायखाबाय बे फिल्मखौ हयथ' जेनेबा गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि दायो माने सोलिफुबाय थानाय हल सिनेमा हलाव नायनो फैनो खाबु मोनाबो जानो हागौ नाथाय जोंनि मोनसे कालचार दङ सोलिगासिनो नङा होमबा गोदोनिफ्राय सोलिबोनाय जायखौ जोङो फुजा मेलाफोरावहाय बा फुजा मेला नांलाया माबा मोनसे गामि गामि अकेसन लानानै ओंखाम गोरलैयानो जा बा माबा मोनसे फोरबोआनो जा बेवहाय गामि गामि लांनानै पेन्डेल सोंनानै हायावहाय गाहायाव सियार गैयाबाबो जिगाब बनानैब्लाबो जोङो नायनाय मोनसे ट्रेडिसनेल दंखायो नङा होमबा थिग बेबायदिबाबो नोंथांमोना खस्थ' खालामनानै नायो आरो दै बिराद मोजां मोनसे लेसन मोनगोन जों गावखौनो सुद्रायनो थाखाय आरोना दा बेखौनो खावलायबाय ओमफ्राय लास्टाव सोंनो सानबाय आङो बे फिल्मखौ मालाहालागै नुनो मोनगोन थारमाने ओरैनो टारगेटआ सेप्तेम्बर 1 तारिखआव आंनिनो जायगा जेनेबा फिल्म जिथुनाखि शुट जानाय जोनोम जायगा माइनावस्रि राङापारा हालामनि माइनावस्रि सेन्टार गावनि एकदम जोनोम जायगा बेयावनो जेनेबा बे फिल्मखौ फैगौ नैबे सेप्तेम्बर दाननि 1 तारिखआव रिलिज होनो
माने थांखि लादों ओरैनो बाखि बेयाव रिलिजनि खामानिनि थाखाय जोंहा माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो जेनेबा माखासे डेक'रेसन दं नालाय जायगा थायगाफोरनि खुब हिदै जागोन आरो आलासि महरै एसे नोंथांमोनाव थांगोन माखासेखौ लिंबावगोन रायजो राजाफोरखौ सिनेमाखौ नायनो खावलायनो थाबाय बयबो नायदो अबेबा जायगाफोर खोन्थायोबा गावबा गावनि खाथियाव जुदि खोन्थायोब्ला सिनेमा हलाव थांनानै नायबानो जाबाय आरो बेनोसै दिनै ट्रेलारखौ जोंनि आंनि जायगा उदालगुरि जिल्लायाव फैनानै बिथांमोना ट्रेलारखौ माने अफिसियेलि पाब्लिक बा रिलिज खालामनाय जाबाय आरो ना बिथांमोना निसय बुजिगोन ट्रेलारखौ नायबानो फिल्मा मानि सायाव अके होमबा बयबो नायबानो जाबाय बाय बाय